लोगोफोर आंनि बे दिबिस ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जियानो जा जोङो दायो नै बेलेगाव थांनो रेडि जाबाय आरोना। जोङो बोराय बुरै सानैबो बोसोर गोदाननि माने मन्दिराव थांनो नागिरदों आरोना, शनि मन्दिराव। जिखुनु जाया जोङो बोसोरफ्रोमबो थांखायो नालाय। ओमफ्राय नै थांनाय सनिबारावथ' मोसौ थुखैनायमोन नालाय। ओमफ्राय नै दा बे नेक्स्ट सनिबाराव जोङो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। बिदिबा आंजों लोगोसे थौबाबाय थादो, बारा गोबाव खालामला। नै जोङो दायो शनि मन्दिराव सफैबाय आरोना लोगोफोर। बिराद मानसि भिर, सिगां बारा मानसिखौनो जायामोन, दायो बिराद मानसि भिर जाग्रा जाबाय आरोना। नै साथि गंबा लानोसै, ओमफ्राय धुप लानोसै आरोना। ओमफ्राय जेबो लाथ'ला, ओरैनो साखिखौल' सावनानै थांनोसै आरो दिनैयो। ओरैनो जोंहा माने नाम माने बोसोरफ्रोमबो साखि जलायफैखायो नालाय, ओंखायनो जलायफैबाय आरोना एबारबो। बारा गोबाव खालामबाय थायासै। ओमफ्राय जोङो दायो लाबाय आरो। ओमफ्राय नै लेबु लादों आरोना मोनसे दखानाव आलायनो थाखाय। जोङो लाखांजोब्बाय आरोना, फुजा बोखांबाय। दायो जोङो ओंखारबोबाय आरो भितरनिफ्राय। भितर सिंखौ आं देखायबाय थायासै आरोना लोगोफोर। दायो जोङो थांबाय थानोसै आरो लोगो लोगोनो माने बिनिफ्राय जोङो दायो माबायाव थांखानोसै, मा होनो दखानाव थांखासिगोन आरोना, न'आव थांथ'ला। देहायाबो थिग नङा लोगोफोर आंहा। ओमफ्राय नै दायो मन्दिरनिफ्राय फैनानै आङो सेलेन लाफैबाय आरोना। देहाया थिग नङा, दाखालिनिफ्रायनो लोमजाबाय थादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय उपाय गैया, नै बोराया दायो सेलेन होना होबाय आरोना। सेलेन लाबा एसे मोजां मोनगोन होननानै। बेलेग नैबे मोनसे बेडथिंजाय आरो बेलेग मानसि दङ आरोना। ओमफ्राय आं बेथिंजाय लागासिनो, दखानावनो लादों आरोना, बोरायानो होदों, बेलेगा लायाखै लोगोफोर। जियानो जा बोसोर गोदाननि आंहा माने बेमारानो मोनसेबो बोसोरफ्रोमबो हामखाया आरो। बे बोसोरा सागे बेमारजोंनो थांगोन खोमा, ओंखायनो फार्स्ट बोसोरावनो नै सेलेन लानो गोनां जाबाय। मोनफिनलायबाय नालाय, ओमफ्राय शनि मन्दिरावथ' सुनिबार दिनबासो भिर जायो नालाय। ओमफ्राय जोङो थांदोंमोन आरोना, माबा बोसोर गोदाननि बै बे दखाननि माबा मा होनो लेबुखौ सोलायनांगौ नालाय, बेखौबो लायनो थांदोंमोन आरो। जि हाखु दाखु थांबाय। ओमफ्राय बिदिनो पेसेन्टफोरबो नेनानै दंमोन नालाय, हाखु दाखु फैफिनबाय आरोना लोगोफोर। दिनै मेट्रिकनि रिजाल्टबो होदों नालाय, दखानावबो बारा माबा गैया, मानसिफोर गैया। जि बिराद मानसि पास जादों नालाय। जियानो जा दायो र' नै बेखौ लायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर। बोसोर गोदानाव बेखौ माने सोलायो नालाय जोंहा दखानाव, बेखौ लानानै फैफिनबाय आरोना। बिथिंजाय लोगोफोर मन्दिराव थांनायनि सिगां जेबो ओंखामबो जालाङाखैमोन नालाय। ओमफ्राय नै दासो बे सेलेन लाखांनानै ओंखामखौ एसे उखैनाय मोन्दों। ओमफ्राय साहा लोंबाय आरोना, साहा ओमफ्राय गुदुं गुदुं सिंग्रा जाबाय आरो। लाबोदों आरोना, जाथ'वाखै, जानोसैसो साहाखौ लोंग्रोना लाबाय आरोना लोगोफोर। माने ओंखामखौनो जानोनो हायामोन, गेस बारा जादोंमोन नालाय, जेखौबो जानो हाया, नुबानो माने बोरैबा मोनोमोन आरो। ओमफ्राय दायो सेलेन बिजि लानानै दायो एसे मोजां मोनदों आरोना, दा उखैनाय मोन्दों नालाय। ओमफ्राय बोरायानो सिंग्रा गुदुं गुदुं लायना फैबाय आरोना। दायो जियानो जा साहाखौ गुदुं गुदुं लोंना लाग्रोनोसै, होमबाना खर' सानायफोराबो एसे फ्रेस मोनो नालाय। साहा लोङाबाथ' बोरैबा मोनबाय थायो नालाय। जेखौ हुदा खालामो बेनो जायो लोगोफोर। साहा लोङामोन सिगाङो सिख्ला समाव, दायो हाबा जानायनिफ्राय माने फुंनि बेलासिनि साहा नांगौसो जाग्रा जाबाय, नङाबा लोमजानोसो नागिरो मोनदोङाबा। बेलेगखौ मोनला माने साहाखौ लोंनो लुगैयो आरोना। जियानो जा दायो साहाखौ लोंना लाबाय थानोसै आरो लोगोफोर। जि अखा हागासिनो लोगोफोर, सेन्टारावनो मानसिफोरानो गैया खालि। दिनै मेट्रिकनिबो रिजाल्ट नालाय, रावहाबो सोरहाबा दुखु जादों, सोरहाबा सुखु जादों। खिन्थु जि अखा हादों नै लोगो, मानसिबो गैया नालाय। ओमफ्राय नै दा भिडिअ बानायगासिनो आरोना। ओमफ्राय बोराया माबा माबि लिस्ट बानायगासिनो। माबा मुलिफोराबो जोब्बाय नालाय, माखासे मोनसे लाबोबा मोनसे जोबो, मोनसे लाबोबा मोनसे जोबो नालाय। ओमफ्राय दायो लिस्ट बानायदों आरोना। दायो मासनि जोब्बाय नालाय, एसे मालखौ एसे बुरजा थिखोनो होननानै माबादों आरोना, मा होनो लिस्ट बानायबाय थादों आरोना। बिराद बुरजा लिस्ट लोगोफोर। अखाबो हाबाय थादों, मोजाङै खोनाया, दावरावथार। लिस्ट बानायनाया बानायगासिनो आरोना। बिसिना गुमैया लिस्ट बानायगासिनो, ओमफ्राय आङो आरामसे डायलग मारि मारि माने भिडिअ बानायगासिनो आरोना। दायो जेबोखौनो खोनाया, बांसिनसो अखा हाबाय।
इथिंजाय लोगोफोर आङो माने मैगं गोथां फाननायखौ लाना फैबाय आरोना लाइ मुथानै ओमफ्रायो मुला मुथासे माने जिखुनु जाया मुथाथामजों 20 थाखामोन नालाय आङो लाइ मुला मिलायनानै लाना फैबाय आरो नै लाबोना पाक्कायावनो दोनफैबाय आङो ओमफ्राय दायो माने दिनै सुनिबार हाथायमोन नालाय बागानाव माने मैगं लाना थांफायोमोन आरोना हाथाय जायोमोन बागान हाथाय ओमफ्राय दा जि अखा हाबायना लोगोफोर ओंखायनो दा लांबाय थानो हाला आरो दा इयावनो हाथाय खालामहैनोसै आङो दा देखायगोन दे लोगोफोर र' थांनो ओंखारदों नै बिथिंजाय हाथाय खालामना लाबाय खोमसि खोमसि बोरैबा नुथारदों पटल लाबाय भिन्दि लाबाय फान्थाव दुन्दिया जाबाय ओमफ्राय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो थांनो ओंखारबाय जोङो अखानि थाखाय नेथ'नानै दङ ओमफ्राय गाबोननो दखानावबो माल सोनाय जागोन नालाय ओमफ्राय नै सासेया इथिंजाय माने मालफोरखौ माबा खालामबाय थादों आरोना सिजोल जायगाफोरखौ दिहुनबाय थादों ओमफ्राय आंहा एसे बादुलि नालाय बालायलांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय देहायाबो थिग गैयामोन नालाय दायो सेलाइन लानानै मोजां जाबाय आरोना दायो स्ट्रं ओमफ्राय दायो थांबाय थानोसै अखायाबो खमायबाय नङाबा दा आरो अखा मोनबाथाय रेनकटबो लाबोआखै गाबोननो तेजपुरनि पार्टि फैगोन आरोना माल लाबोगोन दा मार्चेन्टिं जोब्बाय नालाय खानायखौबो खानाखै आइलि जालि जानानै दङ जियानो जा लोगोफोर दायो थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना जियानो जा दायो थांबाय थानोसै दे लोगोफोर बाय बाय